हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ मोनसे जोबोर मोजां इम्पर्टेन्ट आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि बेनो जाहैबाय एबि कनस्टेबलनि रिलिया जासिगोन फेब्रुवारियाव आरोबाव जायफोरनिखि एसआइआव पास जादोंमोन रिटिन एग्जामाव नोंथांमोननि रिलियाबो जागोन फेब्रुवारियाव आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आं नोंथांमोना अफिसियेल पेजाव थांनानै देखायगोन बेनि आपडेटखौ आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन नाथाय नोंथांमोना साननो हागौ ASLPRB Assam.in बेवहाय मानो अफिसियेलि आपडेट होआखै होननानै नाथाय दा बावैनो होगोन बेवहाय नाथाय गुबुन पेजाव दायो एनाउन्स खालामग्रोबाय बेनो जाबाय लोगोफोर जों थांसै दायो आसाम पुलिसनि पेजाव जों थांसै फेसबुक पेजाव थ' नोंथांमोना फेसबुक पेजाव थाङोब्लासो बेखौ मोनगोन नैबे जाबाय आसाम पुलिसनि फेसबुक पेज थ' नोंथांमोना बेवहाय मोनगोन दा बेवहाय नायदो नै लोगोफोर दा बेवहाय नायदो आसाम पुलिसा बेहाय पेजाव लिरबाय डिक्लेयार खालामबाय एबि कनस्टेबल आरो लोगोसे सब इन्सपेक्टर इउबि लेभेलनि रिलिया जासिगोन फेब्रुवारियाव लोगोफोर बेवहाय नुबाय फेब्रुवारियावनो जासिगोन थ' नोंथांमोना रेडि जाखादो थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोर मोजां खबर सफैदों आसाम पुलिसनिफ्राय बेनो जाबाय PST एबा PET टेस्टआ जासिगोन लोगोफोर जायफोरनिखि SIUBआव नोंथांमोना रिटिन एग्जामाव पास जाना दङमोन बे जागोन फेब्रुवारियाव आरो नोंथांमोना इउबि आरो एबि कनस्टेबलाव एप्लाइ खालामदोंमोनब्ला बेखौ नोंथांमोना नेना दङमोनब्ला बिनि रिलियाबो जासिगोन फेब्रुवारियाव आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ आं बेहायनो दोनथ'बाय लोगोफोर दिनैनि आपडेटखौ